Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै So welcome back to our गोरलै चैनेल लोगोफोर so नोंथांमोनखौ फिन जों गोरलै चैनेल लोगो मोनफिनबाय so जोङो दिनै सावरायगोन 6.2 so जों प्रिभियास जों नैबे जागोन पार्ट नम्बर 3 जो जों सिगां पार्ट नम्बर 1 आरो 2 आव जों 6.1 खौ सावरायनाय लोगोसे इंट्रोडक्शन पार्ट हिसाबै एसे ट्रायंगल्सआव जोंनो मा नांगौ बेफोरखौ सावरायनाय जादोंमोन आरो लोगोसे सेकेन्ड पार्टआव जोङो थारबंथि 6.1 आरो थारबंथि 6.2 खौ जों सावरायदोंमोन सो नोंथांमोना जोबोर इम्पोर्टेन्ट थारबंथि 6.1 आरो थारबंथि 6.2 आ जोबोर इम्पोर्टेन्ट सो नोंथांमोना प्रिभियास क्लासनि भिडिअखौ प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय जुदि नोंथांमोना थारबंथि 6.1 आरो थारबंथि 6.2 खौ जुदि मिन्थियाब्ला नै मोनसे दा आं जायखौ सावरायगोन बेखौ नोंथांमोना हमस्लाबनो हानाय नङा सो बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो खावलायो नोंथांमोना जाहाथे प्रिभियास क्लासनि भिडिअखौ सिरियेलि नायबोयो अब्ला नोंथाङा एसे गोरलैयैनो आन्डारस्टेन्ड खालामनो हागोन सो दा बेवहाय मा खालामनो दोंना 6.17 आव 1 आरो 2 आव DE पेरेलेल BC माने नै 1 आरो 2 सावगारियाव जोंनिया मा होनाय दों लोगोफोर नै DE दों BC दों पेरेलेल माने लिग पेरेलेल माने लिग आरो ना सो मिन माने DE जों BC जों जोंनिया लिग जाना दों लोगोफोर सो दा बेबायदि जुदि लिग जाना दोङोब्ला जोंनि मा 1 नं सावगारिनिफ्राय EC नि मानखौ दिहुननांगौ आरो 2 नं सावगारिनिफ्राय जोंनिया AD नि मानखौ जोङो दिहुननो नांगौ सो दा बेखौ माने AD खौ सो दा बेखौ जों दिहुननो खारने जोङो इउज खालामगोन थारबंथि 6.1 जों मिन्थिगौ थारबंथि 6.1 आ मा जायोमोन लोगोफोर जुदि DE आ जुदि BC नि जुदि पेरेलेल जायोबा एबा नैबेबो नैखौ हमबाबो DE आ जुदि BC नि पेरेलेल जायोबा जोंनि फर्मुलाया जाबाय नै बायदिमोन थारबंथि 6.1 बायदियै AD by DB equal to AE by EC जायोमोन जों बेखौ फोरमान खालामखादों सो दा बेबायदि जोङो खालामदोंसै सो दा आं सावगारिखौ आखिना होनाय जाबाय निया सो होनाय दङ बेफोरखौ लिरना लाग्रोनोसै मास्टरे so given AD equal बेसेबां दङ लोगोफोर 1.5 सेन्टिमिटार बेनिफ्राय AE equal to 1 सेन्टिमिटार बेनिफ्रायहाय BD equal to 3 सेन्टिमिटार बेनिफ्राय जोंखौ मा दिहुननो होदों लोगोफोर जोंखौ दिहुननो होदों EC नि मानखौ therefore EC equal to what बेखौ दिहुननांगौ आरो ना so here बेवहाय जोंना मा होनाय दोङो DE पेरेलेल BC नाय जुदि जोंना DE पेरेलेल जुदि BC होनाय दोङोबा जों लोगोफोर जोङो थारबंथि so therefore जोंना मा लिरनो हायो AD by BD equal to AE by EC so बेखौ जोङो प्रिभियास क्लासाव डिसकासन खालामनाय जादोंमोन बिदि लिरनानै नैथि ब्रेकेट होना लिरजागोन थारबंथि 6.1 निफ्राय मोनो सो नोंथांमोना प्लिज बे प्रिभियास क्लासनि भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय अब्लानो बेखौ बुजिगोन सो जोंनिया पेरेलेल जुदि जायोब्ला जों थारबंथि 6.1 निफ्राय जों मा लिरनो हायो जुदि AD by DB आरो मा AE by EC होनानै जोङो लिरनो हायो सो दा नाय जोंनिया दा मानफोरखौ फज' AD नि माना जोंनिया जाबाय 1.5 लोगोफोर बेनिफ्राय BD नि माना जोंनिया 3 equal to AE नि माना 1 EC नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों सो implies that बेजों सानजाब मा जागोन दा 1.5 EC equal to 3 जों से सानजाबा मा जागोन लोगोफोर 3 जागोन so implies that EC equal to 3 by 1.5 equal to that 3 खौ 1.5 जों जुदि नोंथांमोना रानो जों मा मोनगोन लोगोफोर 2 मोनगोन सो नाय मानोना 1.5 जों 2 सानजाबदो लोगोफोर सो दा 5 जों 2 सानजाबा 10 से आगलायबाय 2 जों 1 जों 2 2 जों 1 जों 3 सिम्बार पॉइन्टआनो दोङो ना 3 खौनो मोनबाय सो दा मा 1.5 जों 3 खौ रानबा जों मा मोनो लोगोफोर 2 दा EC नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर एन्सारा जाबाय जोंनिया 2 सेन्टिमिटार सो दा थिक अगेन 2 नाम्बारखौ जों खालामलायनोसै
So 2 नाम्बाराव जोंनिया डायग्राम आखिनोसै हा लोगोफोर आं डायग्रामा बुक्सआवनो दङ जे आं आखिनाय खोथा गैया बे बुक्सआवनो होना दङ सिदा नोंथांमोना नायबा नुखागोन बेबायदियानो नैबेनि लिक आं आखाइजों आखिदो हा लोगोफोर नोंथांमोना स्केलजों आखिना लाबानो जाबाय बुक्सआव खाताव जुदि खालामना लायोब्ला स' बेवहाय जोंना होनाय दङ नैबे 1.8 सेन्टिमिटार आरो नैबे होनाय दङ 1.4 सेन्टिमिटार एकदम गोरलै आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जास्ट माबा फज'ना होबानो जाबाय मा होनदों फर्मुला फज'ना होबानो जाबाय गिभेन होना थानायखौ लिरदो गिभेन ए बेसेबां होनाय दङ लोगोफोरनिया 1.8 सेन्टिमिटार बेनिफ्राय EC होनाय दङ जोंनिया 5.4 सेन्टिमिटार बेनिफ्राय BD होनाय दङ जोंनिया 7.2 सेन्टिमिटार स' दा जों मा दिहुननांगौ लोगोफोर दिहुननो होदों जोंखौ AD नि मानखौ स' देयारफर AD इक्वल टु वाट स' दा जों दानि बायदि एगेन बे फर्मुलाखौ इउज खालामनोसै हियर बेवहाय मा होनाय दङ जोंनिया बेवहाय होनाय दङ DE पेरेलेल BC स' नैबादि जुदि जोंनिया पेरेलेल जुदि होनाय थायोब्ला जों बेखौ थार बुंथि 6.1 बाहायनानै जों मा लिरनो हायो स' देयारफर जागोन AD बाय DB इक्वल टु AE बाय EC स' आं बार होनदों जों बेफोरखौ जों सिगांनि भिडिअ मोजाङै सावरायखानाय जादों लोगोफोर स' बेयाव मा जागोन नैबे थार बुंथि 6.1 निफ्राय मोनो होनना लिरना होबानो जाबाय बेवहाय फ्राय मोनो स' दा जोंनिया बेबायदि जाबाय थ' दा पुट खालामदो मानफोरखौ लोगोफोर स' दा AD नि माना जोंनिया जस्ट दिहुननांगौ बेखौ जों मोनाखै स' दा AD खौ आं AD दोनबाय स' बेनि उनाव DB बा BD बेनि माना 7.2 आ लोगोफोर ओमफ्राय AE नि माना 1.8 EC नि माना बेसेबां 5.4 स' इमप्लाइज देट बेजों मा जागोन 5.4 AD इक्वल टु 1.8 times up 7.2 so implies that AD equal to 1.8 times up 7.2 by 5.4 so बेखौ रानदो लोगोफोर नै 2 जों 3 जों रानसै नैबे 3 जों रानबा 0.6 बेनिफ्राय नैखौ 3 जों रानबा 1.8 so बेनिफ्राय नै 0.6 जों 0.18 खौ रानबा जों मामोन लोगोफोर नैबे मोनगोन जोंना 3 माना 0.3 जो 0.6 जुदि 3 सानजाबा मा मोनगोन 1.8 स' दा बेनिफ्राय नै 3 जों नै 7.2 खौ रानबा मा जागोन लोगोफोर 2.4 जागोन माना 3 2 जा 6 बेनिफ्राय से लायगोन 1 जों 2 जों 12 3 जों 4 जों 12 स' दा एन्सारखौ मा मोनखो लोगोफोर 2.4 सेन्टिमिटार जास्ट नोंथांमोना बाट केलकुलेसनखौ एसे मोजाङै सोलोंना ला लोगोफोर स' जास्ट बेयाव जोंनिया मेथ्सफोरा स' इजि बाट जोंनिया जायनो बे दानख'आव सानजाब बा राननाय बेफोरबायदि गिदिर राननाय बा माइनास प्लास बेफोरखौ जुदि गासैखौबो नोंथांमोना क्लियार जुदि नलेज थायोब्ला आरोना फटकखौ जुदि नोंथांमोना खालामनो हायोबा बेवहाय बे जागोन बेवहाय बे जागोन अब्ला नोंथांमोना मेथ्सखौ ओरैबायदि गोरलै नांगोन स' बेनिखायनो नोंथाङा फार्स्ट बेफोरखौ एसे मोजाङै सोलोंनानै ला स' दा नेक्स्ट कुइसनखौ आं खालामलायनोसै बिथिं गैला जोंना पेजआ स' नैयाव जालायबाय स' जों थाबैनो भिडिअखौ आपग्रेड खालामनाय जागोन नेक्स्ट मान्थनिफ्राय माने जुदि लकडाउन खुलियो आरोना नेक्स्ट मान्थना डाइरेक्ट बुङाखै आं लकडाउन जेब्ला खुलियो अब्ला जोङो एसे भिडिअनि स्टेन्डार्ड बाहाय एसे बानायनो नाजागासिनो जोङो स' दा नै नाम्बाराव जों नायदो दा एबार स' नै नाम्बाराव मा दङ नाय ट्रायंगल PQR नि E आरो F आ फारियै PQ आरो PR आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव EF पेरेलेल QR नंगौना नङा लिर स' बेवहायबो जोङो पेरेलेल चेक खालामनांगौबा बे जाबाय जोंनिया सेकेन्ड नाम्बार माने थार बुंथि 6.2 खौ जों बाहायगोन बेवहाय स' नोंथांमोना आं बेनिखायनो होनदों थार बुंथि 6.1 6.2 खौ जुदि मिन्थिगौबा नोंथांमोना 6.2 खौ आं बुजायाब्लाबो नोंथांमोना खालामनो हागोन बाट एसे साजों डिसकासन खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोननि थाखाय स' दा जों खालामदिनोसै बेखौ दा कुइसनाव होनाय दोङो जे 6.2 नि 2 नाम्बार कुइसन हा लोगोफोर स' दा कुइसनाव होनाय दोङो दे PQR मोनसे आखान्थिथाम स' मोनसे आखान्थिथाम लानो होदों PQR आं आखिना लाबाय बेवहाय PQR नैबे P नैबे Q एन्ड नैबे R स' बेबायदि लायनो होदों स' बेनि उनाव बे PQR नि E आरो F आ फारियै PQ E आ PQ दोङो होनदों लोगोफोर E आ PQ आरो F आ नैयाव
P आरो आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बेलायाव PQ नंगौ ना माने दा जों मा फर्मुला खालामनो दों दा EF नैबे इसे लोगोफोर नै EF पेरेलेल QR नंगौना नङा नोंथांमोनखौ नायग्रोमनो होदों स' दा जुदि नै बायदि जुदि पेरेलेल जों दिन्थिनो नांगौबा स' थार बुंथि 6.2 बायदि जों मा दिन्थिनो हायो लोगोफोर नै बायदि जानांगोन जोंनिया जुदि PE बाय QR EQ equal to PA by FR जुदि जायोब्ला माने इक्वल जायोबा नैसोर मोननैनि रुजुथाय आरो नैसोर मोननैनि रुजुथाय जुदि जोंनिया इक्वल जायोब्ला जोंनिया मा जागोन बियो स' देयारफोर जों मा लिरनो हायो EF पेरेलेल QR स' नैनिफ्राय नैबे होनाय थानानै बेखौ मोनबा जोंनिया थार बुंथि 6 पॉइंट मा जागोन लोगोफोर थार बुंथि 6.2 आरो नैबे होनाय थानानै बेखौ मोनोब्ला जों मा मोनगोन थार बुंथि 6.1 स' थार बुंथि 6.1 खौ हाबा थार बुंथि 6.2 खौबो बुजिगोन नोंथाङा आरो थार बुंथि 6.2 खौ बुजिबा नोंथाङा थार बुंथि 6.1 खौबो बुजिगोन स' बेनिखायनो बिसोर मोननै थियरामखौ इम्पर्टेन्ट हिसाबै लानानै नायबानो जाबाय स' दा आं सावरायनोसै लोगोफोर स' 1 नाम्बार कुइसन जोंना दा फोरमान खालामनो दों नै बायदि नंगौना नङा स' बेबायदि नंगौना थार सैथो बेबायदिखौ फोरमान खालामनो थाखाय जोङो नै बायदिखौ जुदि दिन्थिनो हाबानो जोंनिया एन्सारा ओंखारबाय स' गिभेन स' 1 नाम्बाराव गिभेन होननाय दं आरोना P equal to 3.9 EQ equal to 3 सेन्टिमिटार दोंहा सेन्टिमिटारखौ लिरना लिरदों मोनसेखौ PF equal to 3.6 बेनिफ्राय FR equal to 2.4 स' therefore चेक खालामदोंसै डाइरेक्ट बेखौ चेक खालामदोंसै आं therefore PE by EQ equal to P नि माना बेसेबां 3.9 EQ नि माना बेसेबां 3 स' दा बेखौ राननो हायोना लोगोफोर मा मोनखो दा 1.3 मोनबाय 3.9 खौ 3 जों रानबा जों मा मोनगोन 1.3 थिग बिदिनो आरो मोनसे माबालायनांगौ नै मोनसेखौ माबालाय PF by FR PF by FR PF नि माना मा लोगोफोर PF नि माना नै बेवहाय होनाय दङ 3.6 बेनिफ्राय FR बेवहाय होनाय दङ 2.4 स' दा बेवहाय जुदि नोंथांमोना नटिस खालामबा फार्स्टलि जों 3 जों राननोसैनिखौ 3 दोननै बेखौ रानबा 8.8 जागोन बेखौ रानबा 1 पॉइंट मा जागोन 1.2 बेनिफ्राय दानिखौ 3 जों रानबा 0.4 ओमफ्राय 3 जों नैबे 3 जों रान जाया सरि 4 जों रानबा नैबे 0.3 ओमफ्राय 4 जों नैबे रानबा पॉइंट मा लोगोफोर 0.2 स' नाय जों दा मा मोनखो लोगोफोर 3/2 मोनबाय जुदि नाय 3/2 0.3 जागोन बाट जोंना पॉइंटखौ गैया खालामबा मा जागोन 3/2 नाय बाट जों बेखौ जुदि पॉइन्टआव लाङोबा जोंनो मा जागोन 1.5 जागोन लोगोफोर मा मोनगोन पॉइन्टआव जुदि बेखौ कन्भार्ट खालामो जोंनिया कन्भार्ट जागोन बेयो 1.5 स' नाय बेजों आरो बेजों जोंनिया मा लोगोफोर मिलायदिया स' देयारफर जों मा लायो स' देयारफर PE by EQ does not equal नै दों समान जादिया आरोना स' बेबायदि जुदि जोंनिया समान जुदि जायाब्ला जोंनिया मा जागोन माने PE जों EF जों QR जों जोंनिया मा नङा लोगोफोर पेरेलेल नङा स' बेबायदि जास्ट नोंथांमोना जुदि समान जायोब्ला नोंसोर मोनो PE by EQ आरो PF by FR नि माना जुदि जोंनिया समान जायोब्ला बे मा जागोन जोंनिया पेरेलेल जागोन आरो समान जायाबा पेरेलेल जाया स' देयारफर लिरनो हादों EF खौ माबायदि लिरनो बेयाव EF आरो QR आ लिक नङा लिक नङा बेबायदि लिरना होबानो जाबाय सिम्पल आरोना लोगोफोर स' एबार नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै जों 2 नाम्बारखौबो गिभेनखौ लिरना लाखा लोगोफोर 2 नाम्बारखौबो खालामनाय लोगो गिभेन P equal to 4 centimeter बेनिफ्राय QE equal to 4.5 centimeter बेनिफ्राय PF equal to 8 centimeter बेनिफ्राय RF equal to 9 centimeter so simple आरोना PE by EQ दिहुनदो PE नि माना 4 EQ नि माना 4.5 ओमफ्राय आरो PF by FR दिहुनदो FR by RF 8/9 स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे नाय 2 जों दैखौ रानबा मा 4 नै जों रानबा 4.5 2 जों रानबा लोगोफोर नाय बेवहायबो जोंना 4.5 बेवहाय 4/4.5 मोनबाय बेवहायबो 4.5 मोननाय जाबाय स' दा जुदि बेबायदि मोनोब्ला जोंना दा समान जाबायना लोगोफोर स' देयारफर जों मा लिरनो हागोन देयारफर जों लिरदो PE by EQ equal to
PF by FR ज' समान मोननाय लोगोफोर बेवहायबो 4 by 4.5 बेवहायबो 4 by 4.5 so therefore जोंना मा जागोन थारबुंथि 6.2 निफ्राय जों मोनो जों डाइरेक्ट लिरनो हादो EF parallel Q1 so बेबायदि सिम्पल लिरनो हाबानो जाबाय आरो बेखौ जों मोनो थारबुंथि 6.2 निफ्राय ना डाइरेक्ट लिरनो हाबानो जाबाय लोगोफोर so बेबायदि नोंथांमोना थार्ड नाम्बारखौ बेबायदि चेक खालामबानो जाबाय नैबादि PA by AQ PA by FR नि मानखौ दिहुनदो so दिहुननानै जुदि जोंना एन्सारा जुदि जोंना इकुवेल ओंखारहैबा जोंना मा जागोन लोगोफोर जोंनिया जागोन एन्सारा yes माने नैबायदि जों लिरनो हागोन आरो जुदि जोंना इकुवेल नङाब्ला जोङो नैबायदि लिरनो हाया ज' गोबाव खालामालासिनो जोङो थार्ड नाम्बारखौ खालामलायनोसै लोगोफोर स' होमवर्कफोरखौ नोंथांमोना आं खालामना होयैफोर नोंथांमोना माने आं खालामना होयैनि खारनानो जाहैबाय नोंथांमोनाबो न' एसे प्रेक्टिस खालामबा मोजां स' आरो सेम नालाय रुला सेम नालाय स' बेनिखायनो आं खालामना होनाय जादिया जुदि रुला एसे आलदा मोनबा अब्ला आं खालामना होनाय जागौमोन बाट जोंनिया आं नैफोरखौ जेरैबायदि खालामदों माने बै नेक्स्ट कुइसनखौबो नोंथांमोना एरैबायदि खालाम अब्ला नोंना एन्सारा ओंखारहैगोन लोगोफोर स' सिन्था खालामनो गोनांथि गैया स' दा नेक्स्ट कुइसनखौ आं खालामदोंसै एबार जाबाय जोंनिया 3 नाम्बार लोगोफोर स' 3 नाम्बारखौ आं बेवहाय नोंथांमोननो बुक्सआव कुइसनखौ दिन्थिना होनाय जासिगोन या बुक्सआबो जिजोब्बाय आंनिया फुराना बुजानलाय मालायनिफ्राय लामनाय स' 6.18 नि मोनसे सावगारिखौ लानो होदो लोगोफोर जुदि LM पेरेलेल CB LM आरो CB बेसो माने पेरेलेल माने लिग होनदों आरो LN लिग CD नै LN दों CD दों लिग जाहैदों आरो फोरमान खालामदि AM by AB equal to AN by AD स' बेबायदि फोरमान खालामनो होदों आरोना स' दा आं डायग्रामजों सावरायनोसै एसे नैबे जोंनिया 6.2 नि मा नाम्बार लोगोफोर 3 नाम्बार आं डायग्रामखौ आखिना होनोसै हा लोगोफोर डायग्रामखौ नैथिं आखिनोसै आं बारो नैनि मेथ्स खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना डायग्रामखौ आखिना लाखाबाय हा नहलबा आं आखाइजों आखिदों नोंथांमोना आखाइजों आखिनाङा जा एग्जामनि टाइमाव पेन्सिल लानानै आखि नहलेबा लेथ्रा जायो नालाय लेथ्रा नुयो नालाय अब्ला मार्क्स मोननायाव एसे हार्ड जायो आरोना माने नोंथाङा साफा लिराब्ला जुदि जादोंब्लाबो एसे माग्रिबा जायो आरोना मास्टारफोरनि गोसोआ स' नोंथाङा जेसेबां हायो माने मोजाङै साफायै लिरनो नाजाबानो जाबाय आरोना स' होनाय दं आं खालामखाना होनसै होनाय दं LM parallel CB आरो LN parallel CD फोरमान नांगौ दि फोरमान मा खालामनांगौ लोगोफोर फोरमान खालामनांगौ बेवहाय लिरना दोनदों AM by AB equal to AN by AD स' नोंथांमोना मेथडखौ गोसो लाखि बेयो जास्ट माबायदि खालामदों आं बेफोरखौ स' जास्ट इजि आरोना मेथ्सआ जोबोर गोरलै बाट नोंथांमोना प्रेक्टिस खालामनायनि सायावसो नोंथांमोननि मार्क्सआ फैगोन स' नोंथांमोना जुदि प्रेक्टिस खालामा सानसेबो हागौ होनना थाबाय थायो अब्ला मार्क्सखौ केरि खालामनायाव एसे हार्ड जायो आरोना जेमान गोरलैबाबो जुदि मेथ्सखौ नोंथाङा प्रेक्टिस खालामाबा नोंथाङा मार्क्स केरि खालामनायाव एसेबाबो खम मोननो आसा थायो आरोना नोंथाङा जुदि प्रेक्टिस खालामालासिनो थाङोब्ला स' नायदो फोरमान दानिया फोरमान खालामदोनसै स' जोङो नैया 6.2 आव जोङो थारबुंथि 6.1 थारबुंथि 6.2खौनो बाहायजोबगोन स' बेवहाय जोङो आलदा थियरामखौ जोङो 6.3 थियरामखौ जोङो नेक्स्टआवसो मोनगोन माने 6.3आवसो जों बाहायगोन स' दा नाय फोरमान बेवहाय होनाय दङ जिहेतुनि सिम्बला बेबायदिनो लोगोफोर जिहेतु LM parallel CB स' therefore जों मा लिरनो जिहेतु नैबायदि जायो स' जों दा थारबुंथि 6.1 निफ्राय जों मा मोननो हायो लोगोफोर नै जिहेतु LM जों BC जों पेरेलेल स' बेनिखायनो जों मा लिरनो हायो लोगोफोर AL by LC ओमफ्राय AM by MB स' therefore मा लिरखो आंनियाव AM equal to MB AM by MB equal to निउ मा जागोन AL by LC एखे आरो लोगोफोर रुला एखे बाट निउनाय ओमफ्राय नैथिंबो आं नैथिं खालामना खानसै इथिंबो मा लिरनाय आरो जिहेतु
नैखौ नोंथांमोना सिङाव लिरबे आं एसे जागा थोजाया नालाय एसे दिन्थिनो उसुबिदा जायो स' बेनिखायनो आं बिथिं लिरनाय जाबाय जिहेतु बिथिं आरो मामोन जोंना जिहेतु LN पेरेलेल CD जिहेतु LN पेरेलेल CD होननाय दङ जों मा लिरनो हागोन बेवहाय AN by ND equal to AL by LC स' बेखौ आं 1 नाम्बार होनसै बेखौ मा होनसै आङो 2 नाम्बार होनसै नाय बेवहाय जोंना नाय बेवहायबो AL by LC दङ बिथिंबो मा दङ AL by LC दङ स' दा बिसोर मोननैनिफ्राय नैखौ दा नोंथांमोना थार बुंथि 6.9 लिरजागौमोन आरोना लिरोब्ला आंनिया जायगाया एसे उसुबिदा जाबाय therefore थार बुंथि 6.1 नि फ्राय मोनो होननानै बेखौ लिरदो हा लोगोफोर स' therefore जिहेतु LM parallel CB therefore थार बुंथि 6.1 निफ्राय मोनो AM by MB equal to AL by LC नैखौ 1 नाम्बार होबाय थिग बिदिनो therefore ना बेखौबो लिरबाय जोङो स' therefore दा 1 आरो 2 निफ्राय जों मा लिरनो हायो जिहेतु नै बायदि आरोना जिहेतु जोंना A equal to जुदि जोंना B जायोबा आरो A equal to C जायोबा जोंना मा जायो बेखौ आं बार बुजायबाय थादों नोंथांमोना नै जुदि A जों B जों समान आरो A जों C जों समान नै B जों C जोंबो जोंना मा जागोन लोगोफोर समान जागोन स' जिहेतु नै जों बेजों मोनसेयानोखा स' बेजों मा जागोन लोगोफोर समान जागोन स' therefore से आरो नैनिफ्राय मोनो से आरो नैनिफ्राय जों मा मोनगोन लोगोफोर AM by MB equal to AN by ND स' जोंना माबायदि मोनखो मोनबाय दे जोङो AM by MB आरो AN by ND स' दा जोङो बेखौ जों दा फोरमान खालामनो थाखाय जोङो बेखौ माने उल्थायना लानांगोन आरोना लोगोफोर स' दा बेखौ आं उल्थायना लानोसै दा जोंना बादनियाव मा फोरमान खालामनो दोननाय AM by AB इनिफ्राय AN by AD स' बास जोंनिया AM आथ' गोजौनिया फोरमान जाबाय बाद जोंना सिंनि गाहायनिया मा जानांगोन जोंना AB जानांगोन नालाय स' बेखौ आं उल्थायना होग्रोनोसै खेबसे स' AM by N ND by AN माने मा खालामखो बेखौ आं नाय जास्ट गाहायनिखौ माने नै सिंनिखौ गोजौ लांबाय गोजौनिखौ गाहायाव लाबाय निथिंनिखौबो सिंनिखौ गोजौ लांबाय गोजौनिखौ गाहायाव लाबाय आरोना स' बेनिफ्राय फारनैथिंबो जोंनिया मा खालामनांगोन से दाजाबना होनांगोन लोगोफोर बेवहायबो से दाजाबनांगोन बेवहायबो जोंनिया मा खालामनांगोन नोङो से दाजाबना होनांगोन स' मानो दाजाबदों होनना बुङोबा लोगोफोर जों दा प्रुफ खालामनांगौ नालाय स' बेनिखायनो जोङो दाजाबनांगोन अब्लासो जोङो मिलायहैगोन आरोना स' नहलेबा नोंथाङा एन्सारा मिलायहैनाय नङा स' बेखौ नोंथांमोना गोसो लाखिबानो जाबाय बेखौ जों बिदि दाजाबनानै जों दिहुननांगौ होननानै स' उपाय गैया बेबायदि गोसो लाखियाबा स' इमप्लाइज देट स' दा नायनिखौ AM दा बेखौ दुसासे लाबानियाव AM थाबाय बेवहाय जोंना MB प्लासनियाव मा मोनखो जोंना AM दुसासे लानाथ' रोंखागौ बेबायदिखौ खालामनो नोंथांमोनखौ आं रोंखागौ होननानै आसा खालामनाय जाबाय मानोना आं आगोलबो बार नोंथांमोनखौ भिडिअफोराव सोंनाय जादोंमोन जे हायोना हाया बेफोर दुसासाफोरखौ स' नोंथांमोना जेबो कमेन्ट हरासै स' बेनिखायनो आं दा गोसो सिङाव आसा खालामना दङ आरो नोंथांमोना गासैबो बेफोरबायदिखौ सल्भ खालामनो हाखागौ होननानै स' दा मोजांनि बाथ्रा स' दा नैयाव मा दङ MB प्लास AM स' जोंनिया नाय MB प्लास AM बिसोर मोननै A माने AM जों MB जों दाजाबबा जोंनो मा मोनो लोगोफोर AB स' दा बिनि जायगायाव जों मा लिरनो हायो बैसोर मोननैनि जायगायाव जों मा लिरनो हायो लोगोफोर AB लिरनो हायो थिग बिदिनो ND प्लास AN थिग बिदिनो ND प्लास AN बिसोर मोननैखौ दाजाबबा जों मा मोनगोन फुल मोनगोन जोङो AD स' बिनि जायगायाव आं मा लिरनो हायो लोगोफोर बिनि जायगायाव आं लिरबाय नैनि जायगायाव जोंना AD बाय AN सावगारिनिफ्राय मोनो मानिफ्राय मोनो लोगोफोर जोङो सावगारिनिफ्राय मोनो स' देयारफर जोंनिया नाय दा बेखौ जोंनिया उल्थायना होदों अब्लानिया जोंना एन्सारा मिलायगोन स' जोंना AM आ गोजौ दङ AB आ सिङाव दङमोन स' दा जोंनिया माबायदि जाना दङ बेयाव AB आसो सायाव दङ AM आ गाहायाव दङ स' एगेन जोङो बेखौ उल्थायना होफिननांगोन जोङो बेखौ उल्थायना होदो आरोना स' दा जास्ट उल्थायना होदो जेबो लिरनाङा बेवहाय नोंथांमोना जास्ट उल्थायना होबानो जागोन नैबे AN बाय नैबे मा AD स' लास्टआव लिरनो हादो फोरमान जाबाय होननानै नोंथांमोना लिरना होबानो जाबाय आरोना लास्टआव स' दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायदेनसै लोगोफोर बेवहायनो जोंना जोब्बाय एन्सारा स' भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाबोहा लोगोफोर स' दा एबार नेक्स्ट कुइसन मा दङ बेवहाय सावगारि 6.19 नैबे नै सावगारिखौ लानो होदों DE
parallel AC आरो DF parallel AE फोरमान खालाम दि BF by EF equal to BE by EC so बेखौबो जोङो नैबायदि parallel जुदि होनाय थायोबा जुदि जोङो मा मोनसे फर्मुलाखौ बाहायगोन लोगोफोर थार बुंथि 6.1 so सिन्था खालामनो गोनांथि गैया जोङो दा बेखौबो खालामदोंसै so 6.2 नि दिबारना जाबाय जोंना 4 नम्बर so सावगारिखौ आं नैथिं आखिना होनोसै लोगोफोर सावगारिखौ नोंथांमोना एग्जामाव कार्ड पेन्सिलजों बरियानो स्केलजों आखिना लाबोनो हलबा मा होनदों मार्क्स केरि खालामनायाव एसे हार्ड जायो आरोना स' बेखौ एसे मोजाङै एसे गोसो होनानै खालामबानो जाबाय बेबायदिखौ आंनि आनैयानाय स्केलजों आखिखायनो माबायदि जादों नुदों स' दा बेनिखायनो नोंथांमोना एग्जामनि टाइमाव आरो हुलुस खालामनानै स्केलखौ लाङालासे थाना आरोना मुवा कार्ड पेन्सिलखौनो बावलांनाय स्केलखौनो बावलांनाय कलमखौनो बावलांनाय बेबायदि खालामनाङा एग्जाम टाइमाव जे मोजाङै एग्जामनि बे सिगांखालिनो मा दङ मा गैया मोजाङै नायनानै लाखाबानो जाबाय जाहाथे एग्जाम थांनानै बरियासे गुसु माथादै लिरनो हायो आरोना स' सलुसन होनाय दङ होनाय थानायखौ फार्स्ट लिरना लानांगौ जोङो होनाय दं जोंनिया मा होनाय दङ नाय DE parallel AC आरो DF parallel AE so केमेराखौ आखाइजों हमनानै खालामनायखाय एसे उसुबिदा जायो आरोना खस्थ' जायो लोगोफोर फर्मुला खालामनांगौ दे फर्मुला खालामनांगौ दि जों मा फर्मुला खालामना दं बिजाबाव होनाय दं जोंनिया BF by FE equal to BE by AC so दा जोंना बेखौ फर्मुला खालामनो होदों लोगोफोर स' दानिया नायदो जों स्टार्ट खालामदोंसै सुनाय जों जिखौ होना दोङो बेखौनो लानांगोन स' नोंथांमोना गोसो लाखिबो जे जोंनो मायबाफोर फर्मुला खालामनो होदोंब्ला मायबा मोनसेबाबो हिन्ट्स होनो हागोन लोगोफोर मायबा मोनसे हिन्ट्स होआबा जों माबोरै फोरमान खालामगोन स' माजों फोरमान खालामनो होगोन जोंना बेखौ होनाय थाखागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो गोनांथि गैया जेबो होआलासिनो नोंथांखौ डाइरेक्ट फोरमान खालामनो होआ लोगोफोर बेबायदि जोंनिया एसे माबा मोनसे हिन्ट्स होनाय थागोन नाय बेवहाय हिन्ट्स होनाय दङ बेसोर मोननैया स' बेनिफ्रायनो जोङो इजिलि फोरमान खालामगोन नाय बे स' फोरमान जिहेतु दानि जिहेतु DE parallel आं एसे सर्टकाट मेथडआव खालामखायो हा लोगोफोर जानला मानला सेन्टेन्सफोरखौ लिरलाबाय थायो आङो जिहेतु DE parallel AC so therefore थार बुंथि 6.1 नि फ्राय मोनो DE parallel नाय जिहेतु DE parallel AC थार बुंथिनि 6.1 निफ्राय जों मा मोनगोन लोगोफोर BD by DA बेनिफ्राय BE by A BE by BC स' बेखौ लिरगोन आरोना स' बेयाव लिरनोसै आं BD by DA equal to BE by EC स' बेखौ आं मा नाम्बार होनसै 1 मार्क्स होबाय स' एबार नेक्स्ट आरो मोनसे दङ जोंनिया जिहेतु आरो मोनसेया नैबे जोंनिया जिहेतु DF parallel AF so DF जों आरो AF जों सरि मा दोङो DF parallel AF नङा खोमा लोगोफोर AF जानाया बे AE सो नैबे AE हा बियो DF parallel AF नङा होनाय गैया जोंना AE सो so DF parallel AE so बेबायदि जुदि जायोब्ला जोंनिया मा जागोन नाय DB by सरि जायगा होनाया नैबे DF जों AE जों जिहेतु पेरेलेल सो BD by DA आरो BF by BFE बेबायदि जागोन आरोना स' आं लिरनोसै therefore थार बुंथि 6.1 निफ्राय मोनो थार बुंथि 6.1 होननानै लाबोयो हा लोगोफोर अब्लासो एसे बुजिगोन नोंथांमोना अब्ला जुदि फार्स्ट टाइम जुदि नायदोंब्ला बुजियाखैबो जानो हानाय मा थिग बुजियाबा स' नोंथांमोनखौ आं बार होनदों जे बे पार्टखौ नायना लाबानो जाबाय स' बेखौ आं 2 नाम्बार मोनबाय स' दा बेवहाय नाय नैथिंबो बे दङ बिथिंबो बे दङ स' दा 1 आरो 2 निफ्राय जोंनिया नैजों इकुवेल जागोन स' therefore 1 आरो 2 निफ्राय मोनो 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन लोगोफोर जों मोनगोन जे बेजों समान जाबाय स' B नैबे मामोन BE सो हा नैबे BE
BE by EC equal to BF by FE नाय जोंनिया फर्मुला जाबाय लोगोफोर नैबे BE by EF जोंमोन जोंना नैथिं मोनबाय BE by EF ओमफ्राय नैबे मा BE by EC BE by EC स' जोंनिया मोनबाय स' फोरमान जाबाय बेबायदि नोंथांमोना लास्टआव लिरना होबानो जाबाय स' नेक्स्ट जोंनिया टाइमा एसे दंबावो स' आं टाइमा थानायखाय लोगोफोर नेक्स्टखौबो आं खालामना होखादोंसै आरोना स' बेखौ खालामना होनो कारणे आं पेजखौ होनो लानो जाबाय नियानिखौ दा जोङो 5 नाम्बार खालामसै लोगोफोर 5 नाम्बारा गोबाव खालामलासिनो एसे स्पिड खालामना होनोसै स' बिजाबाबो एसे गाज्रि जाबाय नालाय स' नायदो 5आव मा दङ जोंनिया सावगारि 5आव दङ जे 6.20 बे सावगारिखौ लानो होदों D पेरेलेल OQ आरो DF पेरेलेल OR दिन्थि EF आरो पेरेलेल QR माने EF पेरेलेल EF पेरेलेल QR दिन्थिनो होदों ना स' सिम्पल आरो ना स' आं डायग्रामजों बुजायनोसै 6.2 नि 5 नाम्बार डायग्राम आखिनोसै लोगोफोर फार्स्टलि आङो स' डायग्रामा एसे हार्डआनो आखाइजों आखिनो केमेराबो हमनांगोन केमेराबो हमदों बिथिंबो आखिदों एसे खस्थ' जायो स' थाबैनो जों बै पेन्ट माबा लिरनायखौ जे लेपटप लिरनाय माबाखौ बायगोन होनना सानदों आरोना एबार बेजों एसे मोजाङै जायो भिडिअ खालामनो स' नैबे D B नैबे E नैबे F नैबे P नैबे Q नैबे O नैबे R स' होनाय थानायखौ गोबाव खालामलासिनो लिरनोसै लोगोफोर स' गिभेन होनाय दङ DE पेरेलेल OQ एन्ड आरो मा होनाय दङ DF पेरेलेल OR दिन्थिदि फोरमान खालामनांगौदि फोरमान बा दिन्थिनांगौ आरोना फोरमान खालामनांगौ दि मा फोरमान खालामनांगौ जोंनिया EF पेरेलेल QR स' दा बेखौ फोरमान खालामदोंसै फोरमान जिहेतु जोंनिया माबायदि होदों लोगोफोर जिहेतु DE पेरेलेल OQ नाय बेवहाय नाय नै DE माने नै सरि निया DE पेरेलेल OQ नैदों बेजों पेरेलेल दं स' जोंनिया थार बुंथि 6.1 नि बायदि जोंनिया मा लिरनो हागोन लोगोफोर नै बायदि आरोना माने आं नैदों एसे बुजायनोसै जोंनिया मा दोनदो नैदों आरो नैजों पेरेलेल होदों लोगोफोर स' दा बेबायदि जुदि होदोंब्ला थार बुंथि 6.1 निफ्राय जों मा लिरनो हायो जोंना होनो हायो जों कलम खपाक मारिनोसै र' नलबा गैया जाजोबगोन सिआइआ मानो मारिनोबो हाला आं खपाक PE by EQ जागोन PD by DO जागोन स' therefore थार बुंथि 6.1 नि 5 मोनो PE by EQ equal to PD by DO स' बेखौ आं 1 नाम्बार होबाय स' एगेन एथिं लिनसै आं खेबसेयावनो बुजायना होनो हागोन होमबाना एसे मोजाङै स' आं बेखौ मबाइल एथिं लाना होबाय बरिया स' जिहेतु DF पेरेलेल OR माने एबारनिया माजों लोगोफोर एबारनिया नै DF जों OR जों जोंनिया मा लोगोफोर एबारनिया जोंनिया पेरेलेल स' बेबायदि जाबाय थार बुंथि 6.1 निफ्राय मा मोनगोन स' therefore थार बुंथि 6.1 नि फ्राय मोनो जों मा मोनगोन PF by FR equal to PD by DO नाय स' दा जोंना बेवहाय PD by DO दङ बिथिं PD by DO दङ स' दा बिसोर मोननैखौ जोङो शेयार होनायनिफ्राय जों मा लायो स' therefore 1 आरो 2 नि फ्राय मोनो 1 आरो 2 निफ्राय मोनो मा मोनगोन जोङो PE by EQ equal to PF by FR स' बेखौ मोनबाय स' दा बेनिफ्राय जों नाय सावगारिखौ नायबा मोनगोन जों दा मा मोनखो बेवहाय PF by EQ नाय नै PF by EQ आरो PF by FR मोनबाय स' नाय बेनिफ्राय जों मा फोरमान खालामनो हायो लोगोफोर
जोंनिया नैसोर मोननैया जोंना मा लोगोफोर बिसोर मोननैया पेरेलेल जाबाय मानोना जोंनिया थार बुंथि 6.2 निफ्राय जों बेखौ लिरनो हायो जिहेतु जोंनिया नैसोर मोननै रुजुथायफोरा जिहेतु समान स' जोंना EF बाय EF पेरेलेल QR आ जोंनियाबो जाबाय स' देयारफर जों मा लिरगोन लास्टआव लिरनो हादों आरोना स' देयारफर थार बुंथि 6.2 निफ्राय जों मोनो EF parallel QR बेलासे लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' जों बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय लोगोफोर स' जों थाबैनो नेक्स्ट पार्टआव जों 6 नाम्बारनिफ्राय जों सावरायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामबानो जाबाय फरायसा बिथांमोननो स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय